आसाम पुलिसा गोबां बिबांनि गांजा हमदों लोगोआव सानै दायनिगिरि आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव हमनो मोनदों गोबां बिबांनि गांजा थांनाय मोनानि समाव सुराइबारि पुलिस लोगोआव आसाम त्रिपुरानि सिमायाव थानाय आसाम पुलिस जथाय नायबिजिरनायनि गेजेरजों बियो जाफुंसारदों मिथिनो मोननाय बादिब्ला त्रिपुरा रायजोनिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राकखौ नायबिजिरनायनि गेजेरजों ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि ड्रामाव सोनानै लाबोनाय गांजाफोरखौ हमनानै मोननाय जायो बेबायदिनो ट्राकनिफ्राय गासै 2400 केजिसो गांजाफोरखौ हमनो हानाय जायो लोगोआव सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जायो पुलिसा दा बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दंबावो आसाम पुलिसा गोबां बिबांनि गांजा हमदों लोगोआव सानै दायनिगिरि आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव हमनो मोनदों गोबां बिबांनि गांजा थांनाय मोनानि समाव सुराइबारि पुलिस लोगोआव आसाम त्रिपुरानि सिमायाव थानाय आसाम पुलिस जथाय नायबिजिरनायनि गेजेरजों बियो जाफुंसारदों मिथिनो मोननाय बादिब्ला त्रिपुरा रायजोनिफ्राय फैबाय थानाय गंसे ट्राकखौ नायबिजिरनायनि गेजेरजों ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि ड्रामाव सोनानै लाबोनाय गांजाफोरखौ हमनानै मोननाय जायो बेबायदिनो ट्राकनिफ्राय गासै 2400 केजिसो गांजाफोरखौ हमनो हानाय जायो लोगोआव सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जायो पुलिसा दा बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दंबावो बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन बायदि रोखोमनि मबाइल ग्लास मबाइल टेम्पार मबाइल चार्ज हेडफोन पेन ड्राइभ मेम'रि आरो मबाइल बेटारि कम्पिउटार माउस कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम